दिनैनि दिनाव जे थिरेन बर'आ जोंनि रायजो राजानिफ्राय भट मोनगोन, बियो मालाबाबो नङा। बिसायख'थिया गोलाव सम जाबोबाय, मोनफ्रोमबो समस्थियावनो गिदिंदों आरो गोलाव सम जानाया जोंनि UPPL हान्जानि थाखायनो मोनसे मोजांथार खाबु जादों, जायनि थाखाय जोङो मोनसे समस्थियावनो खेबब्रै खेबबा फैनानै जोङो केम्पिं खालामनो मोनबाय। आरो बे समावहाय UPPL हान्जानि थाखाय खोब मोजां दाजाबथा पजिटिभा जाहैबाय मा, बे BPF हान्जाया BTR एकर्डखौ दुसिबोबाय थानाय लोगो लोगोनो बिथांमोना दुसिबोनायनि उनावनो दिनै BTR एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबोगासिनो दं आरो मावफुंजानो थांगासिनो दं। दा बेफोर गासैखौबो नुनानै जायफोर रायजो राजाया सिगाङाव गोनो गोथो जादोंमोन, दिनै बिथांमोनाबो मोनसे क्लियार खोथाखौ बुजिनो हाबाय जे बे BTR एकर्डनि गेजेरजों थारैनो जोङो हारि हिसाबै थांनानै थानो हागोन आरो जोंनि गेजेराव थानाय गोलाव समनि बे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांजोबनो हागोन। दिनै बे खोथाखौ बुजिनो हादों। दा बेखायनो जाय हान्जाया बे BTR एकर्डनि दफाफोरखौ दिनै मावफुंनो थाखाय थियारि जादों, बैफोरबायदि हान्जानो गोनो गोथो जानानै थानाय रायजो राजाफ्राबो दिनै भट होनो थाखाय थियारि जादों। दा बे बेलायाव दिनै जोंनि UPPL हान्जायानो मोनसे पजिटिभ माबायाव फैनाय जादों। दा बेखायनो दिनैनि दिनाव जों बुंगोन जे बे UPPL दोलोआ दिनैनि दिनाव 30थानिख्रुइबो बांसिन समस्थियाव देरहानानै सरखार दागोन, बियो रोखा जाबाय। नाथाय बुंदों नोंथांनि जि माने कख्लाबारि समस्ति, बेयाव माने प्रबिन बरगयारि दाब्लाया बुंदों जे प्रमद बर'आनो मोसौ बोराय बायदि जेनगोन होनना मा बुङो? बे फिसा फिसा मानसिफोरनि स्टेटमेन्टनि सायाव स्टेटमेन्ट होनाय माने गावखौ जाम्बा होनना दिन्थिनायसो जायो आरो। दा बेखायनो आं बुंनो गोसो गैया दिनै कख्लाबारि समस्थियाव मा जानानै दं मा जानानै गैया, बेखौ जोंनि कख्लाबारि समस्थिनि रायजो राजाफ्राव बयबो मिथिगौ। मानोना बे कख्लाबारि समस्थिया जाहैबाय जोंनि बाक्सा जिल्लायावनो बयनिख्रुइबो गोरों गोरासिन मानसिफ्रा जमा जानानै दं। दा बेखायनो दिनैनि दिनाव जेसेबांखिनि गोरों गोरा मानसिफोर दं, दा बिथांमोना दिनै बुजिनो हादोङो दिनैनि दिनाव 17 बोसोर सरखार सालायनानै BPF हान्जाया जाय सरखाराव फेलें जाबाय, बेफोरबायदि मोनसे हान्जानो दिनैनि दिनाव बे BTRखौ नागारनानै होनो गोसो गैया जोंनि कख्लाबारि समस्थिनि रायजो राजाफ्रा। दा बिनि अनगायैबो दिनैनि दिनाव थिरन बर' बिथाङा गावनो सुक्ति खालामनानै लानानै फैनाय मोनसे एकर्डखौ रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै दुसिहैबाय दं, जेराव गावखौनो दुसिनानै लाबाय दं। दा गथिखे बेफोरबायदि इसेबां गोरों समाज थानाय बेबायदि समस्थियावहाय दिनैनि दिनाव जे थिरेन बर'आ जोंनि रायजो राजानिफ्राय भट मोनगोन, बियो मालाबाबो नङा। बे इलेकसन रिजाल्टनि उनावहाय नुगोन दिनैनि दिनावहाय प्रमद बर'आ बेसेबां भटआव देरहायो। आंथ' बुंगोन दिनैनि दिनावहाय बिथां थिरेन बर'आ 5000 भट मोनगोन ना मोना जोंहा सन्देह दङ। कन्टेस्टनि खोथायाथ' बिदि बिथांजों मालाबा फैनाय नङा। बे GSPनि केन्डिडेट दङ सासे, दा बिथांजों मोनसे कन्टेस्टआव फैगोन आरोखि। दा गथिखे दिनैनि दिनावहाय बेवहाय मोसौ बोरायनि जेननाया जे धीरेन बर' बिथाङासो जेननो थांगासिनो दं। दा बे खोथाखौ दिनैनि दिनाव जोंनि कख्लाबारि समस्थियाव थानाय BPF हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो मोजाङैनो मिथिखागौ। मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव फैनानै बिजेपिया BTC आव गभर्नमेन्ट दागोना रोखा होननानै फोरमायलांनाय, बेनि सायाव। बेखौथ' गावबागाव हान्जाया दिनैनि दिनाव क्लेम खालामनानै लागोन। GSPआबो बुंदों जों सरखार दागोन, BPFआबो बुंदों जोंनो सरखार दागोन, कंग्रेसआबो बुंबावदों दिनैनि दिनाव जों माबा सरखार दागोन। बे गावबागाव हान्जाया जे सरखार दागोन दिनैनि दिनाव बै क्लेम खालामनानै लागोन आरोखि। दा प्रेक्टिकेल फिल्डआवहाय जोंनि रायजो राजाफ्रानो मिथिगौ, हयथ' नोंथांमोनाबो साफा साफा रिपर्टार हिसाबै गिदिंबाय दं हिसाबै बेफोर खोथाखौ मिथिखायो जे दिनैनि दिनावहाय UPPL हान्जाजों जुजिनो हानाय मोनबो राजखान्थियारि सक्ति नैबे BTCआव गैया। UPPLनि बिजेपिआव हाबनाया BTCआव बा UPPL आ माबाफोर एफेक्ट जागोन नामा? दिनैनि दिनाव बिजेपिया BTCआव हाबफैनाया जाहैबाय UPPLनि मोनसे लाबसो दं आरोखि। खारन दिनैनि दिनाव सिगाङाव जायफ्रा BPFनो भट होदोंमोन, जायफ्रा अबर'नो भट होदोंमोन, बेफोर भटखौसो बोखानानै बिजेपिया लांनो थांबाय दङ। दा गथिखे बे बेलायाव जों UPPL दोलोआनो लाब जागोन। जोंथ' सानदोङो जे माने बिजेपिया खोब मोजाङै केम्पेइन खालामथारोबा मोजां जायो, जाहाथे BPF आरो GSPनि भटफ्रा माने गाबावो आरोखि। मैया बावै प्रमद बर' सार गारियाव अन्थाइ फैदों, सोरबा दुथाङा, बिनि सायाव मा बुंनो सानो? दा बे बेलायावहाय आङो। गोख्रोङै सोंखारिगोन। खारन दिनै गासै रायजो राजाफ्रानो नैबे बिटिसिआव मोनसे गोजोन थासारिखौ लुबैनानै नैबे बिटिसिनि जि बिसायख'थि बेखौ गोजोनै बारलांजानो लुबैदों। खारन दिनै जोङो बयबो बे गोजोनखौ हास्थायनानैनो नैबे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोनाय जादों। दा बिनि थाखायनो आङो बै दुथांफोरखौ माने सोंखारिगोन, जाहाथे उननि समफ्राव बेफोरबायदि खालामा। आरो बेफोरबायदि खालामनायनि ओंथियानो जाहैबाय बे गावबागाव हान्जानिनो बेयाव माने माइनास दं आरोखि। दा बेखायनो जायफोर हान्जाया बेफोर खोथाखौ सिन्था खालामदों, जाहाथे जोंनि गोजोन थासारिखौ गोजोन थासारिनि सार्थआव बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थायो, आं बेखौनो खावलायगोन। आरो पुलिस बिफानखौ आं खावलायगोन जे हानायमानि गोख्रैनो बै दुथांफोरखौ हमनानै।